दा बियो रायजो राजानि सायाव बड'लेण्ड ओनसोलनि 22 लाख जायफोर भटार रायजो बिथांमोननि सायावसो जे सोर सरकार दागोन सोर सरकार दाया। दा नंखायनो 26 तारिखसिम नेनांगोन। बयबो मिटिं गादों, रायजो राजाखौ खावलायदों, मिटिंआव मोजां गाज्रि बयबो खोथा बुंदों, सोंखारिदों, बयनिबो स्किम्सफोरखौ बुंदों। दा बिनि उनाव नुगोन जे रायजो राजाफ्रा सोरनो भट होयो, जाय बांसिन भट मोनो बिनो सरकार दागोन। मा खावलायनो लुगैयो जिहेतु 22 सेप्तेम्बराव 22 सेप्तेम्बराव जोंहा बिसायख'थि दङ, गाबोन जोबथा सान जोंनि जि केम्पेनिंनि, आरो बे जोबथा सानाव जोंहाबो गोबां हाबाफारि दंमोन। दा बेखौ जोङो एसे फिसायै खालामनो सानदों, जिहेतु रायजोआव मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जाबाय। दा बेखौ लानानै जोङो गाबोननि सानाव केम्पिं खालामगोन। जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो गावबा गावनि जायगायाव रेडि जानानै दङ खामानि मावनो थाखाय आरो मावगासिनो दङ। नैबे बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलनि आफादफोर आरो रायजो राजानि जों अननाय मोनदों आरो जोंहा बिसास दङ जे रायजो राजाफ्रा UPPLनो भट होगोन आरो जोङो नैबे इलेक्सनाव जों देरहागोन। आं बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। दा बियो रायजो राजानि सायाव बड'लेण्ड ओनसोलनि 22 लाख जायफोर भटार रायजो बिथांमोननि सायावसो जे सोर सरकार दागोन सोर सरकार दाया। दा नंखायनो 26 तारिखसिम नेनांगोन। बयबो मिटिं गादों, रायजो राजाखौ खावलायदों, मिटिंआव मोजां गाज्रि बयबो खोथा बुंदों, सोंखारिदों, बयनिबो स्किम्सफोरखौ बुंदों। दा बिनि उनाव नुगोन जे रायजो राजाफ्रा सोरनो भट होयो, जाय बांसिन भट मोनो बिनो सरकार दागोन। मा खावलायनो लुगैयो जिहेतु 22 सेप्तेम्बराव 22 सेप्तेम्बराव जोंहा बिसायख'थि दङ, गाबोन जोबथा सान जोंनि जि केम्पेनिंनि, आरो बे जोबथा सानाव जोंहाबो गोबां हाबाफारि दंमोन। दा बेखौ जोङो एसे फिसायै खालामनो सानदों, जिहेतु रायजोआव मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जाबाय। दा बेखौ लानानै जोङो गाबोननि सानाव केम्पिं खालामगोन। जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो गावबा गावनि जायगायाव रेडि जानानै दङ खामानि मावनो थाखाय आरो मावगासिनो दङ। नैबे बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलनि आफादफोर आरो रायजो राजानि जों अननाय मोनदों आरो जोंहा बिसास दङ जे रायजो राजाफ्रा UPPLनो भट होगोन आरो जोङो नैबे इलेक्सनाव जों देरहागोन। आं बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों।